खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आसाम विधानसभा बिसायख'थिया गेजेराव आरो 20 निफ्राय 22 सानल' दंसै दिनैनि समाव दिपेन बर' बिथाङा माबे विधानसभा बिसायख'थियाव गेलेगोन बेखौ बयनिबो गोसोआव मोनथिनाय बायदि जाखाबाय नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जानायनि उनावनो बिथाङा रोखा फोरमायदों दि उदालगुरि 46 नं उदालगुरि विधानसभा बियाबाव बिथाङा बिजाथि इउपिपिएल जानानै बिजाथि गसंगोन आरो बिथाङा बेयाव बिजाथि गसंनानै देरहाखांनायनि उनाव जुदि रायजो राजाफ्रा बिथांखौ मदद होनानै देरहाहोयोब्ला अब्ला बिथांनि गिबि खामानि फार्स्ट प्रायोरिटिया मा जागोन उदालगुरि जिल्लानि थाखाय मोनसे समाव एबा उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथिथार बेनो जाबाय उदालगुरियाव मेडिकेल कलेज गायसननायानो दिपेन बर' बिथांनि फार्स्ट प्रायोरिटि जागोन थांनाय 20 बोसोराव बेफोरबायदि गिदिर गायसननाय थांनाय 20 बोसोरनिफ्राय उदालगुरि ओनसोलाव सहरनि साखाथि फाखाथियाव बेफोरबायदि जेबो खामानि मावफुंनाय जायासै होननानै बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा आरो लोगोसे गहपुरसिम गामि सोसनबावनाय बायदि बायदि खामानिफोरखौबो मावगोन होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायदों बे समाव फिन फोरमायबाव उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय बे समाव दिपेन बर'आ मा फोरमायदों उदालगुरि ओनसोलनि थाखाय गिबि प्रायोरिटि खामानियानो जाहैबाय मेडिकेल कलेज गायसनगोन उदालगुरि ओनसोलाव दानिया फैदो बिदिब्ला बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरजों लोगोसे मा खामानि मावनायनि थांखि लादों हारि माहारिनि गेजेराव इकुवेल भाबै खामानि मावनायनि माबायदि बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथांनि बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि जुदि आंनो दला टिकेट होयो बा आङो बेयाव गेलेनो मोनो अब्ला बिथांमोननि बुंनाया जे नोंथांनो जों बयबो दले बले भट होगोन आरो रावबो नेनानै थानाय नङा खारन स्टेटआव जोङो आयेन बानायनांगौ आयेन प्रनयन खालामनानै 60टा समस्ति बानायनांगौ आरो लोगोसेनो जोंहा गहपुरसिम गामि सोबावनांगौ दङ उदालगुरियाव मेडिकेल कलेज गायसननांगौ दं आंनि बे फार्स्ट प्रायोरिटि खारन चिफ मिनिस्टारखौ आं बुंदों आरो बिथाङा आंनि बुंनायखौ खोथा लाखिनानै क'क्राझारनि आसाम एसेम्ब्लियाव जेला जादोंमोन वान डे बिथाङा बेखौ होदों बेयाव इन्जिनियारिं कलेज जोङो इनागुरेसन खालामनांगौ बेयाव नोङो उदालगुरि कलेजखौ इउनिभार्सिटि आपग्रेड खालामनांगौ NIT बानायनांगौ गुबुन गुबुन फसंथानफोर आइजोफोरनि जौगानाय बिसोरनि आसनि स्किमनि बाथ्रायाथ' दङ किन्तु यां जेनेरेशननो जोङो कचिं ओरिएन्टेसन 26 लाख आनएमप्लयड इडुकेटेड आसामाव दङ BTC आव 4-5 लाख दङ बिथांमोननि एमप्लयेबिलिटि बिथांमोननि साख्रि बाख्रि बिथांमोननि फिउचारनि खोथाखौ जों साननांगोन आरो सोरबा गोजाम मानसिया जाय मानसिफ्रा दिनै 20 बोसोर बेयाव MLA दङमोन खननै मन्त्रि दङमोन आं रायनो नागिराखै आं बुंनो नागिराखै माबा बुंनाय आं नुदों खोनादों आंहा बिनि सायाव रिप्लाइ होनो गोनां दङ होननानै आं सानाखै किन्तु 20 बोसोराव बिथाङा गोग्गो दै भारत भुटान सिमायाव लोंहोनो हायाखिसै उदालगुरियाव मोननै गिदिर कौटि थाखानि टेंक दङ बेयाव बानायखांनायनि उनाव ठिकादारा रां मोनबाय किन्तु बिनि उनाव रायजो राजाया दै मोनलोङाखिसै बे मोनसे फिसा एग्जाम्पल आरो थांनाय 20 बोसोराव उदालगुरियाव कुनु मोनसे इन्स्टिटिउसन कुनु मोनसे कलेज गायसनासै उदालगुरि कलेजआथ' माजबाद बिधानसभायावसोमोन बेबायदि कुनु गायसनाखै दा जोङो नाजानानै दाबिनानैसो माखासे खामानिया दिनै आगबारायदों आरो स्पर्ट्स एकाडेमि गायसननाय NIT माने मा होनना बुङो पलिटेकनिक गायसननाय नार्सिं एन्ड पारामेडिकेल गायसननाय बेथ' बर' एकर्ड बर' गोजोन गोरोबथानि पेकेजनि फैसा बे रावनिबो फैसा नङा बे भारत सरकार आसाम सरकारनि पेकेजनि फैसा दा बेखायनो आं सानो जे हारि सिबिनो थाखाय आं ओंखारबोदों समाजखौ जौगाहोनो थाखाय ओंखारबोदों गासै आइ आफा रायजो राजाया बुंदों जे नोंनो देरहागोन एबाराव कुनु कारनाव नोङो माने मेंनाय नङा जोङो आं दहाय बुंनाय बायदि 100% नोंनो भट होगोन जोङो काउन्सिलाव जि सार्थआव भट होदोंमोन एसेम्ब्लिनि सिन्ताया आलादा एसेम्ब्लियाव जों नोंनो होगोन जों काउन्सिलनि बाथ्राया आलादामोन आरो दा एसेम्ब्लिनि बाथ्राया आलादा आत्मबिश्वास दङ रायजो राजानि अननाय मोनगोन 25 बोसोर बर' माहारिनि थाखाय जिखिनि खामानि मावबाय गुबुन हारि माहारिखौ जौगाहोनायनि थाखाय जिखिनि खामानि मावबाय बेनो आंनि मोनसे गिदिर केपिटेल